एक समय 2017 hingkai ang IPF dikhaitomoni no joto chini ujagao tabo khini kidul tongnai agi chini dabi jai song takum songroi ang khaitomoni no ek समय ang khasi angai mane saimia mane bahai kai hingkong thanga ang lam korawai 2018 jidi man kore kaina ang bubagrani logigo thangka bubagrani logigo thangya koni bajalbari tu podabidjo rang ma hingka yakung bai borok bai baksa কিন্তু আছে খাই ফেমাই গলবো তিনি কলা বাগান চিনো জাগান বড় না কিছা মিছা সুবিধা দারি মানো হেनै आं थांनायखा কিন্তু बां गायसा बरकनो तिनि रड टुक्रा सपन दिमा नाम माख्रै मेथै आरो रबट फांसा बां दिमा माख्रै गाय आ जागाव साना जागा जरि थाखा ओंखायबो जों आ जागा ससे सुगै आं आबोनि बागै आं खानांखा जाहाथे गायै चिनो कला बागान बरकनो गायसाफोरनो रिमाय आंखा बरक साजानो हानिया संनाय साजानो खिबि थाराय हेनै बरक सालायखा आंखा बरक बाय कक सालायनाय यागल फायदि दाबो जों चिनि सरकार बदङ IPF TPDP kajak सरकार दङ फादे आरो थांया गनै आरो बति ब्रालेन सानो हंखायबा सुमो गेरता पेपरन सानो हंखायबा आरो थांयै सामु पालबक्साखै खायै जाहाथे गाय पेपरन न तुनान बागै हेनै खाखायै आं खायमानै ओमफ्राय देखायसा चिनि आ जुदि गब जगाव आरो बिसिङो कक बकिसा मिसा खखै बिसिंतै हंलायो आरो न चिनि उजागाव हंखाय पन्चायत बखरै हेनै कुनो ग्राइजो खाइजा भिलेज कमिटि रै हेनै गाबोनो जों टिप्रा मथा जे खाइमिनि त जों बिले इंगो बांना जायाखै कुनो फंखानाय आबोन बागै न आं साननाखैसे अबो हाहाय रख इंदं हाहाय बेलेन जाया गानो लिडार हिसाबै रेबो बरफ तिखलायना हंखाय त जों उरो गारि हिसाब मसु बरफ हिन्दी हंखाय जों आफरो थांबाय माना जागा हंखाय तै नन खुस पाता खाइयो आबोन बागै आं टिप्रा मथा माया कारखा आं सिनमु हंखाय आं कला बागान जानो बिदिया बरमा ते कला बागाननि लिडार हिसाबै आं सामखाय दङ दिनो जागाना नुना सिन पार्टी बिस बां आंनि जि साखारिनो खम बे पार्टी बिस टिप्रा मथा नामनि जाक तिननि नेतृत्व खरबसो खरब बुदा आंनि नेतृत्व तिनि फायका हंखाय 42 फेमिली दिनो कला बागान जों जतो एकमात्र हंखाय बुतार हंखाय 180 बुतार जतो बरक सामुनि जामिला बाय ताबो केबो बा रबट बागान हक दङ गरीबा जतो कला बागान बरफ गरीबा केबो बयनिखौबा कामला थांगा आबोन बागै जतो बरफ सबाय मालिया किन्तु बरफ बो फायना दंमानि न गाय बखनि बागै सामुं मा खाय दंगा बा 180 बुतार 42 फेमिली हाबा सिबिओ कइ जनो गलो सिबिओ कइ